हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो नै दायो जोङो गिफ्टफोरखौ नायनो नागिरदों आरोना आलासिफोरा गिफ्ट होदोंमोन नालाय ओमफ्रायो दायो नै बिनानावफोरा नायनो बिराद एक्साइटेड जानानै दङ गिफ्टखौ लोगोसेनो आंबो नायफानसै लोगोसेनो नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनोसै आरोना लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम। नै इनिफ्रायनो खिन्थिनोसै आं जि किउट आसान होदों आंनो बिनानावफोरा नै हा अबेखिजा बेथिंजा अ नैबे बिनानावा होनाय आरोना इयो जि किउट नै जि मोजांखा मबाइलावसो मोजां नुगोना नुलाथाय नै जि मोजांखा थेंक इउ जि अनथावथावनि गिफ्ट होबाय आंनो ओमफ्राय बियो नै बे सासे आगैया गिफ्ट होनाय आरोना जोंहा बिनानाव गोदैया नै मोजाङानो नै जि मोजांखा आरो दंबावो ओमफ्राय नै इबो आरोना आरो दंबावो बाबा होनायाबो इयावसो थाबाय थारसिगोन भितरावसो थाबाय नै इबो आरोना सोर होनाय आइ होनाय इयो लोगोफोर आइया गिफ्ट होनाय इयो नै मोजाङै नुवाखै र' ओमफ्राय आरो बाबा होनायबो दंमोन ओइ भितरावसो थाबाय ओमफ्रायो मा दङ नै आपेल मानि लाबोफाजोब्बाय माथो माबा माबि मिठा हरदोंमोन इनिफ्राय जों जालाबाय बियो मा होनायनि बियो ब्लाउस ना ब्लाउसानो गुफुर ब्लाउस ब्लाउस दख'ना रङा मोजां थांना कालारा मोजांथार सोर होनाय इखौलाय इखौ जोंहा बिबोनां होदों आंहा नायल' जाल' सासेल' बिबोनां बे होदों आरोना मोजांथार ना कालारा बियो मोजां दे औ इबो मोजां कालारा ना कालारा मोजां इबो ना बिरांदो दे इखौबो ना कालारखौ ना मोजांखौ नुदों नाय वाव इखो माबाया होदो जबाया होदो इखो मोजांथार थेंक इउ जबा गुमैनोबो मायबा लाबोदों ब्लाउस आरो ब्लाउस दख'ना मोजां नुदों ना ब्लाउसनिया गेन्जियानो गेन्जि इहाबो खैथा गेन्जि बापरे बाप गेन्जियानो गेन्जि अबे गांसे गानथ'गोन इयो इमान गेन्जि नाय लोगो सब गेन्जि गोजा आरो दासे गलाट ओइनो मोनसे दंबावो आरो मोनसे दङ गेन्जियानो गेन्जि आरो मोनसे दख'ना वाह इबो मोजाङानो कालारा ना गानबा समायगोन बयनिसिमबो थेंक इउ आरो गोसो गोरबोनिफ्राय आंखौ अननानै जे लाबोलायाबाबो जायो खिन्थु अननानै लाबोबाय नालाय थेंक इउ बयनिसिमबो जाय फैदोंमोन जाय माने गिफ्ट होनाय खोथा गैया आरो जोंहानिसिम जे फैदों आंखौ जे आशीर्बाद होदो बेनो आंनि थाखाय बुहुत आरोना मोजांथार इबो नै दख'नानि कालारा ना ने आरो बियो चकलेटआ इमान मोजांथार आं मोनजायाखै इखो आं जानांगोन र' जानो हागोन इखो लोगोआ गिफ्ट होदोंमोन आंनि नै ओइ खेवनानै थुला बानायजोब्बाय इसोर मैयानो जाजोब्बाय आंना लोगोआ होनाय इयो आंबो दा मोनसे जानो नायगोन र' मैया जाय मोनजादो मोनजाला माने नोंसोर सानैया मोनजाला आधा दङ मोनथाम दंबावो गुमैनि मोनसे आंनि मोनसे नोंसोर सानैजों ससे जि लोगोआ हरदों ना बियो नायबा एकदम सानगोन सोरखौ हरदो सोरखौ जादो माने मा बुंदों इयो जाय लोगोआ होदों माने आंनि लोगोआ होनायखौ माने सोरनोबा हरबाय सोरबायासो जाजोब्बाय इदि जागोन जाहैबाय माने आंबो मेथाइफोराथ' हिसाब गैया मा मेथाइ लाबोदो मिस्टि काटा निमकि दङ खावसे जाबाय खावसे दङ जाग्राफोरा नैलाय Oh my god बियो बेगा सोर हरदों इमान मोजांथार मोजां नुदों आङो बेगखौ नै सोर होनाय नानिया हरनाय ना नङा माने चइस गैयि खालामदो ओमफ्राय फैसाया बिबाजैया माने थेंक इउ सन्दीपा मयना कि किउट धुनिया बेग
ओमफ्राय चयस खालामग्राया इयो आरोना चयसा मोजाङानो आं मोजां मोनदों कालारखौबो आंनो इदि कालारनि नांखागौमोन बे बेगा इदि कालारनि गैया आंनाव आं मार्केटाव थांनानै एकदम मार्केट गिदिंदोंनिफ्राय मोनसे लादों मोजां मोनदों आं मोजां मोनदों ओमफ्राय नै बेयो जोंहा अनसुलि बाजैया होनाय नै जि किउट खा नै खुलिना नायनि ना खुलिना नायनि खुलिथ'बाय आं दै खुलिनो बालायो आं इदि मोजां पेकिं खालामबाथाय ओमफ्राय नायनोबो लुगैयोना डिजाइना मोजां औ नै वाव जि मोजां खानानै मिना so cute खाथियाव खनसेनि र' मजा मोजां লাগিছে नुवाखै हे उलाय दिल दार बरा उलाय गेन एकदम ब्रेसलेट बायसा मोनसेबो गाननो हायो इलाय मोनसेयालाय बहुत धुनिया লাগিছে सेम धुनिया लागছে जि मोजांखा सिख्ला मानसियाबो गाननो हागोन इनिफ्राय हाबा जानायाबो गाननो हागोन डिजाइना मुक्ति बायसा जायोथ' नै आरो बेखौ गिदिरबो खालामनो हायो बियो खालामनाङा जाखादों बहुत धुनिया লাগিছে थेंक इउ बाजै जि मोजांखा गिबा बाजै होनायमोन इयो आंनि गिफ्टआ मोजां इनो लाबोनाय आरोना लोगोफोर बिनानावानो लाबोनाय नै कुर्ता ओरै गोजौआव थिखां मोजां र' नुयो आं फरनो नागिरदों नै बिब'आ माबायदिखौ फसायो मिथिखायोना नै आं मोजां मोनदों आरोना नोंथांमोना मोजां मोनदों ना मोनाखै कमेन्टआव खोन्थाहर नै ओमफ्राय इजों लोगोसे नै सुरनि आरो पेन्ट इजों लोगोसे नै सुरनियाबो गेदेरथारहाय इदिनो गेदेर थाखायो मोजां नुदों दे ओमफ्राय नै इयो नै पेन मोजां नुदों आङो माने आं उनफोरावबो गाननो हागोन आरो एसे मोदोम जाबाबो एसे गेदेर लाबोदों नालाय सुसेबलायला आङो इखो मोजाङानो एतो बहलसिना धुनियाके पिनबो आरो मोनसे नङा मोननै एकदम इउजफुल बस्तु आं लाबोदो दे आबुनि थाखाय मोजां मोनदों आं कुर्ताखौ ओमफ्राय आरो मोननै रादारा मोननै एकदम इउजफुल बस्तु दङ मा जे लानानै फैयो फेस वाश आं इखौ होयो नालाय फेस वाशखौ ओमफ्राय आरो नै क्रिमबो लाबोबावदो मा लाबोदो इयो क्रिम फेस वाश कुर्ता बेग आसान मोनसे आंगुठिबो लाबोदोंमोन ओमफ्राय आरो आस्तामबो लाबोदोंमोन इयो भितरावसो थाबाय माखौबा खोन्थिनायानो जायासै लोगोफोर माने आङो मैया गानबायबो नालाय गानदोबो ओमफ्राय आरो नायनानै माखौबा बोख्लाजोबनायबो जाबाय ओमफ्राय जिखिनिखौ नायाखै इफोरखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामबाय जोंबो नायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आरो जानाय लोंनाय गिबाथ' हिसाब गैया मा दंमोन एकदमबारे सोरनोबा हरबायबो जाख'नो हायाना इमान लोगोफोर आंबो जाबाय ओमफ्राय जानो दोनबावबाय उनफोरावबो दोनथ'नायखौ गोबाव दोनथ'नायखौ ओमफ्राय जि दावरावखा बाहेराव ओंखाम जागासिनो आरोना आलासिफोर दंबावो बिसोर सानैजोंल' जाग्रोदोंमोन नालाय ओमफ्राय माखासेया जाथ'वाखैमोन नालाय माने बिगुमै बिसोर बिबोनां सानै बिसोरल' जाखांग्रोबाय आरोना ओंखामखौ ओमफ्राय माखासेया जाखांथ'वाखै दासो जागासिनो दङ आंहाथ' जायासैनो हरनि ओंखाम दिनैहाय ओमफ्राय दायो बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर भिडिअआ थेंक इउ इमान मोजां गिफ्ट लाबोनायनि थाखाय आरो सोरबा सानैनिसिमबो फैनायनि थाखाय एकदम गोसोनिफ्राय थेंक इउ आरोना आं मोजां मोनदों आंनि जे इमान स्पेसियेल डेआव फैनानै आंखौ गोजोन होफैदों बेनि थाखाय एकदमबारे थेंक इउ आरो गोसोनिफ्राय ओमफ्राय बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन बाय कामनाय मक एकवानाय आरे बिखौ इउज खालामनो आरोना सानैबो माने बिब'खौ अननायनि माने बिगुमैनो जेबो लाबासै नालाय